दिनै 8 मार्च बुहुमनाङै दिनै 8 मार्चखौ माने पालन खालामदों खारन 1908 सननिफ्राय बे स्टार्ट जाबोदों क्लारा जेटकिन मुंनि सासे महिलाया बे आयदाखौ दैदेनदों खारन बे दैदेननायनि गेजेरावनो दिनै 2010 सनाव हाजार मानसिया हादर नाङैनो बावहाय 15,000सो महिलाया बावहाय जमा जानानै दिनै बे आन्दलन खालामदों खारन हौवाफोरजों लोगोसे हिनजावफ्राबो जेन समान अधिकार मोनो खारन हिनजावफ्रा गोबां सम माने खामानि मावब्लाबो हौवाफोरजों समान जों बेबादि जेखिनि प्रायोरिटी मोननांगौ बेखौ मोनबोआखै बे हिसाबै क्लारा जेटकिन नामनि सासे महिलाया बेखौ दैदेनदोंमोन आरो दिनैसिम बे माने सोलिबोगासिनो दङ आरो 1911 सनावनो दिनै माने हादर नाङै जार्मान सुइडेन सुइजारलेण्ड डेनमार्क नरवे बेफोरबायदि हादराव बे आयदाया सोलिगासिनो दङ गोजोन्थों दिनै नोंथांमोना बबे हान्जानिफ्राय जानानै जोङो गसाइगाव जिल्ला अर्थात गसाइगाव डिस्ट्रिक्ट वमेन BPF जों अबजार्भ खालामदों आरो वमेन डेखौ दिनैनि बे जे मोनसे स्पेशल डे वमेन्स बे महिलाफ्रा आइजोफ्रा माबायदि जानांगौ नोंथाङा मा बुङो महिलाफ्राथ' जोङो माने जाग्रत हिसाबै दङ जों जेरावबो उन नङा खारन दिनै महिलाफ्राबो गोजौ थाखोआव थांगासिनो दङ हौवाफोरजों समान जोङो अधिकार लागासिनो दङ आइजो महिलाफ्रा जेनेबा BPFनि आइजोफ्रा अर्थात वमेनफ्रा जों गोख्रों जानानै दं फैगोन समफ्राव आरोबाव जेन जोङो गोख्रोङै माने सरकारखौ लाबोफिननो हायो बिनि थाखाय जोङो जुजिगासिनो दङ आरो फैफिनखागोनबो दिनै गोबां आइजोफ्राबो दि BPFखौ नागारनानै UPPआवहाय जगदान जानायखौ नुनो मोनो मा बुङो बे गावबा गावनि खोथा जों बेखौ बुंनो हाया बिसोर थांदों आरो जोंहा गोदान सिखार लायगोन जोंहाबो मानसि जोबा खारन BPF दोलोआ मोनसे रिजनेल पार्टी हिसाबै गसंनानै दङ जों अपोजिशन हिसाबै जों अपोजिशनैनो गोरायैनो दङ आरो जोंनावनो फैगोन होननानै जों सानो